लामाया होथेनायमोन माबायदि साफा खालामनांगौ नायदो So guys finally सफैबाय जा मिथि नार्जारी बेजों जों दायो लोगो हमहैसिगोन एक्चुअली आं बेजों सेकेन्ड बार लोगो हमसिन दै खेबसे रागाम प्रग्रामावहाय आं बिथांखौ लोगो हमदोंमोन ओमफ्राय आरो दायो बिथांखौ लोगो मोनगोन आङो ओमफ्राय दा थांसै आरो सिगांग्रो घरि गानना लानोसै आं बेवहाय मुलि जानो गोनां जादों बिकज गोबां गोजान गोजान हान्थिनाय जायो स' बेनिखायनो साख्रुबनाय माख्रुबनायनि बिदि माने मुलि जानो गोनां जादों आङो स' रेडि गाइस लाइट फेन नंगौ जों फार्स्ट अफ अल थांसिगोन जों दायो दख'ना बायहैसिगोन आरो दख'ना बायनानै जों लाखासिगोन स' बेनिफ्राय डाइरेक्टलि थांखासिगोन आरोना रायजो राजाफोर मानो होनबा मिथि मोनोना गारिया फैगासिनो नालाय बिदिजों बायनानै लाखाबाय डाइरेक्ट थांसिगोन आरो फैसा बख'नांगौ माखासे डनेसन जानायफोरखौ 36,000 गासै टटेल 36,384 जादों आरोना फिसा फिनलु थानाया माने माखासे आंनि बेलेन्सआव थाखानायमोन आरो लोगोसे 200 300आ ओमफ्राय बिनि गेजेराव दायो जोङो माखासे फैसाखौ जिखिनि थागोन बेखौ जों होगोन ओमफ्राय बायदिसिना जों गाननाय जोमनायखौ होदेरबावगोन आरोना रायजो राजाफोर जोङो दख'ना बायना लाबाय ओमफ्राय आबैनि थाखाय ओमफ्राय बिनानाव हेलेनानि थाखाय आबौनि थाखायबो गामसा लाबाय दायो मिथिमोनहा सफैबाय बै जेराव दं बिशाल मार्केट खाथियाव आंबो बिशाल मार्केट सफैबाय गारिया बबे मोनसे बिसना बेखौ मिथिला आरे बिराद सान्दुं बाब्रे बा सान्दुङा जा गोसाखा स' जों सफैबाय लोगो मोनबाय मिथिखौ नायदो ओमफ्राय जोङो बायनानै लाबाय माखासे बिथाङा बिशाल मार्केट खाथियाव नेना दंमोन सान्दुं जा गोसा आंथ' जा जागा जाबाय बिथाङाबो गावथ' बि सिङाव थादों बिथाङा एसे सिङाव थानायानो बेबायदि जादोंबा जों बाहेरायाव थानाय मानसिखौ नायदो मा जागोन साननानै नाय स' गय लाबाय जों दायो जानो गारि सायावहाय मिथि गय लाबाय जोङो स' दायो मिथिजों आंजों फैसा बरनोसै नैबे स्टेट बेंकआवहाय आरोना कार्डखौबो लाखाबाय आङो है मा जाबावगोन फैसानि केस गैयाब्ला फैसा केस गैया नैबे एटिएमआव ओइ बे सेक्रेटारियेटआवसो थागौमोन नामा जानोबा एक्सिस बेंकनि एटिएमआवनो नायनोसै बिथाङा फैसाखौ बरनगासिनो नै खावसे बेयावहाय 30,000 ना माबासो जादों केन्सेल जादों फैसाखौ बरननाय जाबाय लोगोफोर ना 36,000 गासै 36,000 दा आं गारिखौ मिनिस्टारखौबो देखायनानै गासैखौबो डिटेल्सखौबो नङा होमबा आंनो मिनिस्टारनो देखायलायगोन नामा मानो देखाया गथ'नि थाखाय माबा लादों जोङो प्रकाशआ फैसा सानगासिनो जों दिनै मोननैबो न'खराव थांनानै फैगोन आरो प्रकाश बिथाङा साननानै दा सोगासिनो खुलुमबाय गोसो गोरबोजों जों दायो नै फैसाखौ खामाव सोबाय आरोना जों थांगासिनो दङ रुंसारि जोंसार आरो लोगोसे जनकजों जनकियाव थांग्रोगोन बाट जों दंबायो मिथि नार्जारी रायजो राजाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय हाय गाइस जों सफैबायमोन खिन्थु लामाया बेयाव खोना दं दै नायदो गारिया थाबथाबाय बेयावनो नायदो गारिया नैबेयाव नै लामाया खोथेनाय दङ बेयावहाय खमसे खम खोदों जावखानानै होबानो जायोमोन खिन्थु बेयाव थानो गोनां नायदो ओइ नै बै इथिंबो नायदो जेनेबा जे थांजानो बाजानाय सिस्टेम बायदि सोरबा माबा खालामनाय बायदिसो मोनदों
एकदम एसे जावख्लायना गालांलै ना खोनाया मोजां जादों खिन्थु जावख्लायनाबो गालांनांगौ आरो गारि गिदिरफ्रासो थांगोन फैगोन फिसाफ्रा दा सोरबा मदद खालामनो फैदोंबो जानांगौमोन दा बिसोरनि थाखायनो थांनो हाला जों बोरैबा खदाल मोननायखौसो मोनोलै जोंथ' माने नागिरग्राथार नालाय खदालफोर स' दायो जावखांबाय आङो एबार गारिया खारगोन ना खारा नायदो ओरै थाबथाजोब्बाय जेने थेने बारबोबायलै गंसे दे आपन नागसावसन जेने थेने बारग'बाय गंसे ayo bab स' दायो आङो थाबायबाय माखासे क्या आइबो आइबो एसे थाबायबाय आङो माबाबो जावबाय हाखौ समान खालामबाय मासे सान्दुं एखेबारे मोखाङाव नांजोब्बाय जा दादानो ओइनि मिथिमोना नेगासिनो दं स' मिथि सफैबाय ओमफ्राय मा बुंनो सानो सोरबा दंफैयो माथो इनै बुंनायाथ' मा बुंबावनो थांनोसै सफैनानै आरो लामाफोरा एसे गाज्रिमोन आरो खस्थ' सफैबाय गासिबो सानैजों कालेक्सन खालामलायनानै रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लालायनानै ओमफ्राय गावनि फारसेनिफ्राय दाजाबनानै जेनेबा 23,000 नैबे आबै आबौनि थाखाय सारादुआथ' खुंखांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे गानग्रा जि स' मिथि जोंथ' थांनानै फैखांबाय नों फंनैसो बुङोब्ला मा बुंनो सानदों नोङो थांनानै फैनानै ज' ओरैबायदि गोजोननाय मोनबाय फैनो होनबाय सानबाय थाखादोंमोन बाट दा फाइनालि आङो जनक दानि न'आव थांना फैनानै लोगोसे आबैखौ आबै आबौ लिंबाय आं जनकनि मादार आइ आरो आफाखौ ओमफ्राय मा होनो दुखु नांदों जोबोदनो मा होनो लोगो मोननानैहाय आरो दुखु नांनायजों लोगोसे फैनो हानानै गोजोननायबो मोनदों बेयो जाहैबाय दिनै बेसिम फैनो हानायाबो प्रकाश नार्जारिनि थाखाय जाफुंबाय थेंक इउ स' माच प्रकाश वेलकाम आरो गासिबो रायजो राजाफोरनि थाखायबो खेबसेबाव थेंक इउ रायजो राजाफोराबो एसे माने सापर्ट होनायखाय दिनै जों आङो फाइनालि आदा जनकनि न'आव फैनानै दिनै नुफैबाय आबै आबौखौबो एसेबाबो रायज्लायनानै फैबाय मोजां मोनबाय फैनानैहाय अके बा मासे मोजां बिबार मा बुस्थु इयो जेनेबा दादु मुलि बानायग्रासो दादु मुलि बानायग्रा मुलि बानायग्रा नै इयो अ माय गड जोंना गारि गंसेया माबा पाम्पसार जाबाय मा जाबावनांगौ दालाय से कि हल दादा पाम्पसार आयै मा जों गिदिंफैफिननासो बैयाव गारिखौ दोनहैबाय नै गंसेया पाम्पसार जाबाय बेवहाय आयै कि हब इत्या आसे ना गारि आरो साखादो थेंक गड नायदो माबायदि पाम्पसार जाखो स' रायजो राजाफोर जोङो रुंसार जनक कुमार ब्रह्मनाव थांनानै दायो रुंसार जोंसारि मोसाहारिनि लामा फारसे थांनो दावबायलांबाय नैबे लामायानो स' नै साइनबर्ड मोनसे बानायनानै थुदो जोंसार मुसुमतारि आरो रुंसारि जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार
मोनफैबाय जों लुबैथो मालाय बसनि माबा जा बानायजोब्बाय माथो नै बसनि बे रुंसारि जोंसार मोसाहारिनि बस जागोन दे गाबोन जागोन 28आव दिनैथ' 27 नालाय बिसोरनि बे साबोनफ्राबो केमिकेल लागायनाय बायदि गैयाब्रा बिदिनो साबोना बिराद मिल बेखौ मिल सब माने जोंना इउटिउबनि गासिबो जेसेबांखिनि भिउवार्सफोर बिसोरनाव जोङो गोसो गोरबोजों आर'ज गाबज्रिदोंमोन नालाय आरो बिदिनो सम समाव बिदिनो खैफोद आफोदाव जोंनि साबस्क्राइबारफोरनिफ्राय बिएम सिरप चेनेलनि साबस्क्राइबारफोरनिफ्राय जोङो मदद बिनानै जि मोनो नानि बिदि मदद हैबाय थायोमोन आरोना दा बे बेलायावहाय जा मिथि नार्जारि बिथाङाबो बर'नि सासे जौगाफु फावखुंग्रि बेबो माने आं बेबायदि खालामनायखौ नुनानै बेबो मदद खालामनो गोसो जानायजों दे होमबालाय बे फारसेथिं गाव बुंदोंमोन नालाय आंबो हैगोन आंनि फारसेनिफ्राय होनना बुंदोंमोन नालाय स' आं बुंबाय बेखौ थ' बिदिब्ला जयैनो गासिबो सानैजों लोगो नांनानै जेसेबांखिनि हायो हैनोसै दे होनना बुंबाय आङो ओमफ्राय बिनि गेजेराव बेजों आंजों ज' भिडिअ बानायबाय जि कालेक्सन मोनो बे गासै 36,000 जादोंमोन आरोना 36,000 होनो नामा बर'ना ओमफ्राय बेजों लोगोसे मिथिनि आरो जोंनि ज' लोगो नांनानै गासै मोनसे न'खरावहाय 23 जाहैबाय आरोना मिन्स 36 जायोब्ला मोनसे न'खराव बेसेबां गोग्लैगोन जेनेबा 15 ओरैनोबा 6 नङा होमबा 18 नङा होमबा ओमफ्राय 18आवहाय जोंहा नैबे बिनानावनो 1000 एक्सट्रा माने जानायनि माने नैबे गथ'नि पाउडार बायदिसिना माबा बि होनो माबा हरदोंमोन आरो बानो माने नान प्र' नामा दा होफैबायना बेजों आरोना गासै मिलायनानै 23 होनाय जादों ओमफ्राय गाननाय होनाय जादों आरोना थ' बेखौ फैसाखौ बेयाव दंसोमोन लाखादोंमोन खामाव सोनानै बिनानावनो गसंनानै होनाय जाबाय नाजावना लादो बे गासिबो जोंनि भिउ आंखौ खुलुमनांलालै माबा बे गासिबो जोंनि भिउवार्सफोरनि जोंनि जेसेबांखिनि साबस्क्राइबार आरो भिउवार्सफोर आरो लोगोसे माखासे गोजान गोजानाव थांनानै आर्मि एबा डिफेन्सआव मावनाय आदामोन आरो बिथांमोना बिराद खस्थ' खामानि मावहैयो गोजान गोजान थांनानै बिथांमोनाबो सोरबा 2000 गाहाम हरदों 3000 गाहाम हरदों मिथिबायना मिथि कल खालामहरदो आरोना स' बिथांमोनखौ सेलुट खालामो थेंक इउ जोंनि बे थांखि मोनसे लानायावहाय जे मदद खालामनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच नङा होमबा आरो लोगोसे नानिया माबाफोर बुङोब्ला बिसोर जायफोर डनेसन हरग्रा बिथांमोनखौ मदद खालामदोंबा सापर्ट खालामदोंबा आंबो बिसिनिसिम होननानै आङो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा बिसिनि साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे जोंहा बेयाव मिथिफैनायनि थाखायबो गावनि खामानिखौ गारनानै बा समय होफैबाय बेवहाय फैनायनि थाखाय गोजोनलाय जाबाय नङा होमबा थेंक इउ स' माच थेंक इउ होमबालाय जोब्बाय नङा होमबा मिथि मबाइलालाय मासि माबा जादोंमोन आंनालाय स' जोब्बाय आरोना बेवहाय बस जागोन दायो खानायफ्रानो नै मा जाजोब्बाय एकदमबारे मिथि बा जोब्बाय नै जोङो थांसिगोन दायो ओमफ्राय मिथियाबो गाखोबाय दायो गारियावहाय सान्दुंजों जाबजों सान्दुं खामानि मावसोगासिनो दङ मालाय एकदमबारे रलायसै होनलाय खामानि मावसोदों नामा हा खामानि मावसोदों थेंक इउलै मादैमोन खामानि मावनानै होनायनि थाखाय औ दे मावबाय था सालगुरि गामिनि रायजो राजाफोर जै ह आयु माजों ओंखारखो टाटा बाय थेंक इउ वेलकाम माबायदि मोनखो दिनैलाय लोगो मोननानै बिराद मोजां नांबाय आरो थाबैनो लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय खोमसि जाबाय बाय गुवाहाटियाव थांफिनगोन बियो दे बाय